बर्तमान जोंना नैबे दुर्गा फुजाया 21 बोसोर जानिसै जोंना दा जाबायनो जागोन देग्लाय जोङो बहुत बोसोरनिफ्राय सानगासिनो दंमोन जे बर' दख'ना गानहोगोन गासिबो जेला जोंनि बे जायगायाव बर' गोजा नालाय मैखोम बर'नि जायगा बे बाटासेपुर धेकियाजुलि स्टेशन नाथाय दिनै फैयै फैयै गासिबो बर'फोरानो बेयाव जोंनाव माने बयबो बुङो जे बर' दख'ना गाननांगौ बर' दख'ना गानहोनांगौ बयबो माने रायजोफोराबो बुंबोगासिनो दङ बेनि थाखायनो देग्लाय जों गासिबो दुर्गा फुजा कमिटिया लोगो जानानै देग्लाय जों बर' दख'ना गानहोदोंमोन आरो नैबे फुजायाव गोबां गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो बहुत गोजोननाय बाथ्रा बे जोंना दा माने बाटासेपुर दुर्गा फुजाखौ बयबो खेबसे नायनो लुबैयो आरो बे बाटासेपुर होननाय जायगाया गोदो बहुत अनेक माबा माबि जाना थांबाय जाना थांबाबो बिनि गेजेरावनो जों बे इयं क्लाबा जोंनि बे दुर्गा फुजाखौ मोजाङैनो लाखिनानै सलायबोगासिनो दङ बेनि थाखायनो आं जोंनि कमिटिफोरखौबो बिराद गोजोननाय मोनो आरो दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिना गुबुन मा हाबाफारिफोर जोंनियावहा बांसिनानो बर' सावथुन जोङो गिबियावनो बर' सावथुनखौबो जों मानो लायो माने जों बर' गोजा नालाय आरो बर' सावथुनखौ जों बासायनो लाखिनांगौ नङाबा जोंना बे बर' सावथुना लासै लासैनो गोमाना थांदोंमोन फार्स्ट जेला जोङो बे दुर्गा फुजानिफ्रायनो जोङो बर' सावथुनखौ जोङो बांसिन बेयावनो देखायनाय जायो आरो बयबो लोब रायजोफोरा बेयावनो बर' सावथुनखौ नायनानैहा गोजोननाय मोनो फुजा कमिटिनि नोंथाङा गायसनगिरि आफादगिरिमोन आथिखालाव नोंथाङा बे फुजा कमिटिनि सोमोन्दै मा फोरमायगोन बे बाटासेपुर रायजोफोरा आं गायसनगिरि हारसिंबाबो आंखौ बहुत हेफाजाब होदों लोगोसे आंल' नङा आरो माखासे रायजोफोराबो बयबो फैनानैहा बे फुजाखौ जोंनि टाउनाव थांबोला बहुत जिनाहारि जायो बा गुबुन हारिफोरा जोंनि बर' मानसिफोरखौ बहुत माने नुनायावहा खोनानो मोन्दोंमोन जोङो जे जोंनि बर'फोरखौ बहुत गुबुन हारिया अत्याचार खालामो होननानै खोनादों बेनिफ्राय जों गासिबो कमिटिया मोनसे लोगो जाना जे सानबाय जे जोंनि बाटासेपुरावनो जों मोनसे दुर्गा फुजा मोनसे खालामनो होननानैहा दायो जे गोबां जायगानिफ्राय बेयाव फुजा नायनो गोबां लाइमोनफोरा फैबाय दा बेयाव लाइमोनफोरा बेयाव फैनानै थासारिया माबायदि अबस्थायाव दङ बिराद मोजां जागासिनो दङ दिनैथ' सानथाम जाना थांबायनो बिनि थाखाय रायजोफोराबो नुगासिनो दङ जेबो जाथाय गैया दासिमबो मोजां सोलिगासिनो दङ फुजारिया दुर्गायानो ओंखारदों जोङोथ' मंगलबार माने 3 बाजिनिफ्राय जोङो सुरु माने फासन खालामगोन होननानै सानगासिनो दङ आरो दायो बै नोंथांमोना जेब्लासिम लाखिगोन बै समसिमहालागै नोंथांमोना माबायदि थासारिखौ हास्थायदों आरो मानसिफोरखौ माबायदि थासारिखौ लाबोनो थाखाय नोंथांमोना हास्थायदों जों सानो मा जे दिनै सानथाम जाना थांसिगोन बिनि गेजेरावनो जिबायदि जाना थांदों सानथामा बेबायदिनो जोंनो आरोबाव मोजां जानानै थांनांगौ होननानैहा आङो रायजोफोरखौ आरो जोंनि कमिटिखौ सालायलांनो थाखाय आङो बावहरो आज माता जी का पूजा हुआ है संध्याकालीन पूजन हुआ है 108 दीपक का बत्ती जला है शाम को पूजा हुआ है आरती हुआ है और आज अष्टमी तिथि है आज माता का महागौरी रूप में पूजा हुआ है आज में माता का महागौरी में पूजा हुआ है महागौरी का रूप में तो बहुत सुंदर लग रहा है माता सबको आशीर्वाद दे इसी तरह गांव समाज में उन्नति हो बहुत अच्छा हो आज तक जो यहाँ में जो हालत है वो कैसा चल रहा है ये तो बहुत सुंदर लग रहा है अभी बहुत अच्छे से पूजा पाठ हुआ वो सुंदर थे आदमी बहुत आनंदित है मेला घूम रहे हैं पूजा घूम रहे हैं बहुत सुंदर लग रहा है यहाँ पर बहुत अच्छा लग रहा है लेकिन आशा लेकर भाषण कब तक होगा एक्चुअली भसान का थोड़ा मतलब गड़बड़ हो गया क्या गड़बड़ हो गया है क्योंकि हम लोग का धर्म के अनुसार और शास्त्र के अनुसार ये माता का जो भसान है वो आपका मंगलवार को नहीं होता है क्यों नहीं होता है क्योंकि माता है बेटी और बेटी का विदाई मंगलवार को नहीं होता है इसीलिए उनका विदाई मंगलवार को छोड़ के बुधवार को हमारे हिसाब से होना चाहिए अब लेकिन गांव समाज कमेटी क्या फैसला लेती है वो तो उन लोग जाने लेकिन हमारे हिसाब से मंगलवार को भसान नहीं होना चाहिए सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां
दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।